बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बिसिनि सिङाव थानाय मोखोनागुरि गामियाव दा बे मोखोनागुरि गामियाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला सासे नानिया इउटुब चेनेल खुलिदों आरोना दा बेनिखायनो आंनि जेसेबांनाखि फलोवार्सफोर दं अन्नानै प्लिज बे नानिनि चेनेलखौहाय बयबो सापर्ट खालामना हो साबस्क्राइब खालामनानै हो मानो होनना बुङोब्ला जोङो बयनिबो सापर्ट नांगौ नोंथांमोननि सापर्ट मोननानैसो जेन बे नानिया गोजौ फारसे आवगायलांनो हायो मानो होनना बुङोब्ला जोबोद दुखुथिया आरोना ओरैबायदि खस्थ' खालामनानैहाय फरायगासिनो दङ दा बेसेबांसो फरायदों आङो बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैगोन फार्स्टआवनो आं दिन्थिग्रोगोन नै जायफ्रा गियो दा नायथ' दसे मोखाङा फांथेनानै थाथ' आरोना एम्फौ गिग्राबो दं दै एम्फौ फिसिदों आरो मानो होनना बुङोब्ला नै जोंना बर'फोरना गोदोनिफ्रायनो एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय नै बेबायदि रंबो दं आरोना गोथां गोथां आंथ' गिया जाहैबाय ओरैबायदि नै गोदो आइया लायोमोन जोंना एम्फौ ओमफ्राय नै बेबायदि आरोखि फुरानो आयै नै गोलैबायसो आयो हस्पिटालावसो लांनांसै नामाखौलाय आयो हासुयो दे हासुयो ए दा लादों आरो ओमफ्राय बेसेबांसो लादोंमोन एम्फौखौ दा फिथोबा मा दामाव दंथाय 900 केजियाव ओमफ्राय बे एम्फौआ औ होमब्ला निस्सय खोनाबाय माबायदि दाम दा बेनिखायनो जोङो एम्फौखौबो फिसिनांगौ आरोना दा नै ओरैहाय मोनबाय आरो एम्फौआ फिथोबावबो दाम मोदोमावबो दाम जानोबो बरियाखा आरो इन्दि सिनि दामाबो आलादाखा दा बयबो लानो दाबाव जोंनि बर' हारि जेसेबांनाखि आइ आफा बिब' बिनानावमोन एम्फौ फिसिग्राफोर आरो ओमफ्राय दा आं नानिजों रायज्लायनि जिथुनाखि बे नानियानो आरोना गोदानै चेनेल खुलिनाय दा बेनिखायनो आङो प्रथमावनो बुंग्रोखागोन आंनि जेसेबांनाखि फलोवार्सफोर दं प्लिज अननानै बे नानिखौ सापर्ट खालाम मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरोना दा बे नानिया चेनेलखौ माखौ लादों जाहैबाय अनिमा पिटिवाइ 1 2 3 4 ब्लग लादों आरोना नानिया चेनेलखौहाय दा आं नानिनिफ्राय फंनैसो मिथिनो लानि नानि दा जेनेबा नोंनि गुबै नामथारा मा नाम जेनेबा चेनेल नायगिरनो नोंथांमोन आंनि गुबै मुङा अनिमा बसुमतारी आच्छा ओमफ्राय नानिनि गामिया जमन गामिया अबाव जानो जोंनि जोनोम गामिया सनापुराव सनापुर आच्छा दा अबेयाव दं नोंसिनि मादार फादारा दङ दा ने सान्तिपुरावसो दंसै ने ओमफ्राय दा जेनेबा नोङो बे खैलामैलानि मोखोनागुरि होनो दा बेखौ ने दा बे नों थाफैनाय नङा नोंनि मा जायो जेनेबा आब' जायो आब' असे ने ओमफ्राय दा नोङो बे आब'नि न'आव थानानै फरायगासिनो ओरैनो दा नोङो मा क्लासाव फरायगासिनो नामा खैलामैला सेनियर सेकेन्डारि स्कुलाव कलेजावहाय फार्स्ट इयार हिसाबै फरायगासिनो दङ ने आच्छा गोजोनथाव खौरां ओमफ्राय जेनेबा नोङो LP स्कुल हिसाबैहाय अबाव फरायदोंमोन जेनेबा फार्स्ट टाइमाव बै सनापुराव ने ओमफ्राय एम इ स्कुलखौथ' खैलामैलायाव फरायदों आच्छा गोजोनथाव खौरां ओमफ्राय जेनेबा आं नानिनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जेनेबा नोङो दा माबायदि स्टाडि खालामबोनानै बे प्लेटफर्मसिम फैनो हाखो जेनेबा लेखा फरायाबा जोंना बाबाया रायोना बिदिनो फरायबाय स्टाडिखौ जेनेबा नों फुंनि खैथासोनिफ्राय स्टाडि खालामनाय जायो ओरैनो जेनेबा मिनिमाम बे मोखोनागुरिनिफ्राय खैलामैलि सेनियर सेकेन्डारि कलेजसिम थाबायनानैसो थांखानांगौ ने आयु 2 किल'मिटार जागोन मिनिमाम 2नि एसे बारा जागोन खोमा दा नानिया थाबायनानै थांनांगौ जायो आरोना जोबोद दुखुनांथाव मानो होनब्ला न'खरावबोथ' गैया ने न'खराव गोरिब अबस्था दुखुनांथाव दा बेनिखायनो थाबायनानैसो थांनांगौ जायो ओमफ्राय नानिया दा बेसेबांसो इयार्सआव दं दायो बर्थमान एबार जानुवारि 26 बा 18 इयार्सआव फैगासिनो ने ओमफ्राय दुखुनांथावनि खौरां लोगोफोर नानिया चेनेल खुलिदों नोंथांमोना निसय आं बुंखाबाय बयबो सापर्ट खालामदे बियो 2 किल'मिटारनि एसे बारासो जागोन मिनिमाम दा बियो गावनि आथिंजों थाबायलांनानै बियो कलेजसिम थांनो गोनां जायो आरोना ओमफ्राय बेटारि गारि मा गारि लोगो मोनो समावहाय टाइम बायदि लोगो मोना जाहैबाय ओमफ्राय लामायाबोथ' बेटारि गारि फैजानायनि बारा फेसिलिटि लामा नङा निसय आं एसे देखायसिगोन लामाखौबो ओमफ्राय गोजानबो जायो ओमफ्राय दा बेबायदि हान्थिनानै फरायगासिनो आरो ओमफ्राय दा नोंस्रा न'खराव सोर सोर दं नानि जोंना न'खराव आब'
ओमफ्राय आगैमोन फंबाय दं आंनि बाबा दं नोंनि दादा गैया अ आच्छा टटेल गासै खयजनसो जायो गासै जोंना 8 जन जायो 8 जन दा नोंस्रा हजों मामि बाबा मोना न'खराव मा मावनानै जायो जेनेबा आबाद मावनानै जायो बिदिनो मालायनाव हा बन्दक लानानै आदि मावनानै जायो आदि मावनानै जायो ने ओमफ्राय गासिबो फरायजोबनाय गासिबो ओमफ्राय सासेया फरायाखै आच्छा दा नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय कृषक मावनानै जायो बे नानिनि न'खरनि मानसिफ्रा फादार मादार मोना ओमफ्राय दा नानिया आंखौ बुंनायलाय आंबो चेनेल फिसा खुलिदों दादा होननायलाय दा बेखायनो आंबो एसे बयनिबो सापर्ट नांगौ हिसाबैहाय एसे प्रमट खालामना होनोहाय भिडिअ लानाय जाबाय ओमफ्राय दा आंनि फलोवार्सफोरखौ नों मा खावलायनाय जेनेबा आं बेखौनो बुंनो सानोदि आदानि चेनेलाव बेसेबांसिम फलोवार्सफोर दङ आंनि चेनेलखौबो साबसक्राइब बानायना होदो अनिमा BTY 1 2 3 4 ब्लग उनाव आं बिदिनो जौगालांनो हाथों दा निजेस्व नानिया बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामदों दा बयबो सापर्ट खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय नों ओरैनो जास्ट एन्टारटेनमेन्ट बा नोङो चेनेलावहाय मा भिडिअ लाबोगोन जेनेबा नोङो ब्लग हिसाबै ओरैनो बिदिनो एखमबा शर्ट लाबोसै एखमबा फुल लाबोनोसै ब्लग ने दा निस्सय खोनाखाबाय लोगोफोर बयबो सापर्ट खालामनानै हो आं बेखिनिखौ नानिजोंहाय माखासे सोंलाय फिनलायखौ लानाय जाबाय आं गोबांबो लालायबाय थाला मानोना टाइमा गोलाव जायोब्ला माने नोंथांमोनाबो निस्सय बरिं मोनगोन बे थार दा बेखिनि मोखां नायनानै दाथा बयबो सापर्ट खालामना हो आङो दा न'आ बेनो नै बिब'नि न' आरो ने नों असेना बिब' दा बेबायदि आरोखि बिगुमैनाव थाफैयो गोरिब अबस्था आरो माथो खालामनाय दा नै बिनानावा कलेजाव थांसिगोन कलेजाव ने दा कलेज टाइमावहाय फैनाय जाबाय जोंबो ओमफ्राय कलेजनि टाइम जानाय हिसाबै दा बिनानावा कलेजाव थांनो ओंखारबाय आरो ना दे दा बेबायदि आरो नै कलेज फरायदों खैला मैला सेनियर सेकेन्डारि कलेजावहाय आरो दा फार्स्ट इयार हिसाबैहाय फरायगासिनो दङ दा बिदि आरोखि ना ओमफ्राय थाबायनानैसो थांनांगौ जाहैबाय नै बिराद दुखुनांथावना बाथ्रा आरो मानो होनना बुङोब्ला थाबायनानैनो गैयाब्लाबो 2 किल'मिटारनि एसे बारा जागोन आरो खैला मैलासिम